सबायखारि गैयाबा बेसेबां हाय हेल' बाय माय फुड जोंलाय नुजोबखाबाय आगै नों नांनाय नों आंनि बांला फाथि आंनि मिथा फाथि आंनि साम' खारि आंनि सबाय खारि मिनिखाय रा बादारि फिल्म प्रडाक्शननिफ्राय मोनसे मिउजिक भिडिअ जायखौ नों आंनि बांला फाथि बायदि टाइटेलनि गेजेरजों दिनै इउटुबावहाय रिलिज होनाय जाबाय। जोंनि BKWSCनि मानगोनां डेपुटि चिफ बिथां रमिय पि नार्जारिया गावनि आखाइजों इउटुबाव बेखौ दिनै आगारनाय जाबाय। जियानो जादोला बिथां बिपुल मोसाहारि बिनि दिहुनगिरिनि मुङा बिथाङा आंखौ खावलायनाय लेखा साननैसो सिगाङावहाय बिथांजों जहाय थांनानै बे मिउजिक भिडिअखौ खालामनाय जादोंमोन। दिनै बेयो आबुं महर मोनबाय। आं आसा खालामदों बे मिउजिक भिडिअखौ जोंनि बर' रायजो राजा बिथांमोना अनसायनानै लागोन नायगोन आरो बेखौनो खावलायबावगोन दिहुनगिरि बिथां बिपुल मोसाहारि जाय बिथाङा गोजाम जोंनि सासे महरगिरि लोगोसे सासे प्रडिउसार उननि समाव जाहाथे बिथाङा गोबां बेबायदिनो जोंनि हारिमुखौ हमथाना लाखिनांगौनि थाखाय गोबां सावथुन मिउजिक भिडिअ दिहुनलांबाय थानो हायो आं बेखौनो आसा खालामबाय।